आयै फिसा थैबाय नै आयै गांग्रांबाय आयै सना लोखि दै गुदुं फुदुंसां हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय दिनै जोंहा बर'नि ओंख्रि माने ट्रेडिसनेल फुड माने रेसिपि आरोना अनला ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों एसे भिडिअ खालामनानै शेयार खालामनो सानबाय आङो अनलाजों दाउजों संनो नागिरदों नालाय बेखौनो एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आरो चेनेलाव जायफोर गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां लोगोफोर अनाबाथ' अना नाङा अनब्लासो आरोना अनाबा नाङा अब्ला भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम नै दाउलिखौ हमबाय जोसोमोन आरो बिराद मोजां खामोन ना बेसारा सनाबाना अन्थाव बाथाव सना एसे नायदो मबाइलखौ एसे नायदो थैबाय खनसेनो थैबाय आयै फिसा थैबाय नै आयै गांग्रांबाय आयै सना लोखि दै गुदुं फुदुंसां थैयाखै फाग्ला थैयाखै होनबावबाय आं दै गुदुं फुदुंनि र' Asal anak apa? Iya tanah apa ya? Asal anak apa? Belum saya. Hai, dadang lihat saya. Ayo gimana? Amat bisa sambat. Balik kemudian ya. Tahu yang ini sampai dihisar nanti, dihisar. Baik kedua batai on horse. Ada kedua अनानै ओरैहाय जोंना सानैल' नालाय फेमिलि खम नालाय ओंखायनो बे थौसियाव संनो देयो आरो ना थालिरानो जानो लकेल खारदै लोगोफोर बेयो लकेल खारदै बारा मोनथिलायलाङाहाय बेसेबां होनांगौ जखा मोना आङो
लोगोफोर ओंख्रिया कालारखौ मोजां नुवाखै आरोना बाहाय मबाइलावहाय खिन्थु कालारा जा मोजां जाबाय आरो गोजा जाथारबाय कालारा मबाइलाव मानो बिदि नुदोंथाय गोथाव जाबायहाय संख्रिखौसो एसे नाङा मोन्दों एसेबावनो नै ओंख्रिया लोगोफोर बाहाय खुरुनबाय आरोना आं ओंख्रिखौहाय बेखौ जानायनि खुरुनबाय आङो ओमफ्राय बेहाय खावसे दंबावो बेखौ दोननोसै आरोना बेनो बांद्रायखागोन नालाय आं बुरजा संखादों ओंख्रिखौहाय बेखौ दोनथ'नोसै नेबो गामलासे जाबाय दाउ बुथारग्रानोबो एसे हरसै आरोना ओंख्रिखौहाय हाननानै लोगोफोर आंनि अनला ओंख्रि संनाया मोनखांबाय आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै सानबाय आरोना लोगोफोर सानसुबो जाबाय 12टा जाबाय आरोना टाइमा ओंखाम जानोसै जोङो ओंखायनो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामना होदो लोगोफोर बाय